बिबारि नों बैसागुआव मा दख'ना लागोनलै? नायनि र' मा लानाय जायोबा। बेनिफ्राय लुदुमि नोंलाय मा दख'ना लागोन? आङो सानथ'वाखैलै बेफोरखौ। आङो बैसागुआव मा बेदर जागोन मा बेदर जाया बेफोरखौसो सानना दोनखादोंलै। दख'ना सानथ'वाखै आं। गाननाय जोमनायनि बारा सानालै आङो जानाय लोंनायनिल' सानबाय थायो। नोंनिया खालि जेरावबो जानायनिल' सानखायो दे। सानाबा मानसिया जानो थाखायसो जोनोम लायो। नोंगो दे मायाबा। नोङो जानायनि थाखायल' जोनोम जानो हागौ खिन्थु आं जानायनि थाखायल' जोनोम जायाखैलै। होनबा लुदुमि नोंलाय बैसागुआव माथ' जागोन होनना सानना दोनखादों? आङो बैसागुनि खाना जाखालि आफाखौ अमा 5 किल' लाबोनो होगोन। बेनिफ्राय बोरमा बेदर सेरनै, दाउ खासि मासे, बेनिफ्राय बयलार मासे, बेनिफ्राय ना सेरनै। गैलालै बेथनोबो लुदुमि। ओइ बेदरनि नाम लायै लायै माबा उदैखौसो उखैनाय रखम मोनलाय लांबायलै आङो। ओइ नोंसोरो थांना थाङा? आं थांसैलै। आंखौ माबा जानो लुबैसोबाय माबा माबि थांसै आङो। नोम्मा खर' बुं दानिल'सो फैबाय गावगायानो लिंबोबाय जोंफोरखौ बार जानि फै होनना। दा आरो जोंखौ लिंनानै थांनोनो ओंखारबायहाय। बेदर रायख' साला थां जोंफोर थांथ'वा। जोंफोरहा थान्दा बार जाबाय थानांगो। थांथ'वा जोङो। थां नोङो। फै थांसै होनबा आङो नोंसोरहा थाथ'। बारासो उखैनाय मोनबाय आंखौ बालनि। रायख' हिनजाव साल्ला। बैसागु बोथोरा सफैलायबाय दिनै बेदरा मार गोथाव जाखागोनहाय। बोरैबा गोजा जाखादों। नुनायावनो बोरैबा जाथाव गोथाव नुखादों। आयै मा जाखोहाय? ओंखाम मोनबायना मोनाखै? आरो मा संदों? आंखौ मार ओंखाम उखैखाबाय। अमा बेदर संदों र' आइ र' दे। दसे थाबाव मोनसिगोन र'। दसे थाबानो जासिगोन। नाङा आं मिथिया। आंनो दानो नांगौ। आं दानो जागोन। आङो नेनो हाला होनदों खिन्थु आंनो हर। दहाय मा एसे थान गोथांखौबो जागोन आरो नोङो? गोथांखौ मिथिया आरो मोननायानो थाखै। मिथिया आं गोथांसो थां। आंनो नांगौ। आंनो खुरना हो। दे होनोसै थां जिराय थां। थाबैनो खिन्थु। मा एसे रायख' गथ' बेलाय मिथिलाय लांलालै आङो। बै बिफानिनो लादो साल्ला। बिफायाबो बिदिसो रायख' रखम मोनियावनो गोथां गोब्राब जानो नागिरो। रायख'नि जात। गोथावथार जादों। लुदुमि मायो? आङो मोसौ दोस्लायना फैनि दे। नों न'आव थाथ'। दे थागोन दे थां। साल्ला आइया मोसौ दोस्लायनो थांनो हामदोंआनो र'। सिरि बेदरखौ जाजोबना दोनगोन। बेनिफ्राय मावजिया जादो होननानै थगायगोन आङो। आयौ फुरा सारायसेखौबो जाजोबना दोनगोन बाला। बेदर नोंसोर मानो एफा गोथाव? मानो एसेबां गोथाव जायो नोंसोरो? अमा बेदराथ' आरोबा बुंनोनो नाङा। माखालि जावनोसैलै माबा आइयासो मोनफैगोन। उदैया बुंबाय दे एसे। थेवब्लाबो आरो जाबावगौमोन आङो। आरोबा माला मोनजाबावगोन? जाखांनानै माबा उन्दुनोसो ओंखारसोबायलै। मुगासे उन्दुनोसैलाय आङो। नै बादुलिया साल्ला उन्दुलांबायानो। एसेबां बादुलि बापरे बाप। देनांनो हाबा जाबालाय बोरैथ' संसार जागोनलाय बेलाय। बिहाव बिखुनजोजों साननायावनो होखारजागोनहाय बियो। आयौ बेदरालाय अबाव थांनांगौ जाखो? साला लुदुमिनिसो खामानिथ' नङा बियो। रायख'आ बिनो जाना दोनजोब्बाय खोना। लुदुमि ओजों फैलाय। ओइ लुदुमि खोनादोंना खोनायाखै? फै होनदों माबोरै? मायो मा जाखो? साला उन्दुनोबो सान्थि होआ नोंसोरो आंखौ। उन्दुलांदोंमोनल'सो मुगासेबो उन्दुनो मोनासै साला। गथ' सारानि बेदरा मा जाखो? आंलाय मा मिथिगौ? खालि आंखौल' दाय हमखायो डाइरेक्ट। नोंनि खामानिफोरो आं मिथिखागो। आं
आं मिथिया होनदोंना आंखौ मानो बुंबाय थादों नोङो बै दोहै मावजि फैनायानो जालांबाय खोना आं दोहै मावजि मासे फैनाय नुदोंमोन बेनो जादो आंनिबा मायो मावजि जोंहानियाव दसन मावजियानो फैफेरा मालाबाबो मावजिया मा नोंखौ सोङै सोङै फैगोन नामा नोंसानियाव मावजि फैनायानो दे होमबा नों अबावथो थैहैनायमोन हा बाप्रे बाप दसेबो न'खौ गारना थांनो हायालै दसे गारना थांबानो बिदिनो आलाय सिलाय जाना थाखायो आं मिथिया बेफोरखौ आंहा उन्दुहैनोसै साबि खिन्थु आंखौ जुदि एबार फोजायो मा एसेबां लेखा गथ'लै साल्ला दसेल'सो थांदोंमोन बेयावनो बेदरखौ जाहोबायहाय मावजिनो बेदरा दिनै खम गोथाव जादोंमोन बियो जारारौ जानोसो सानबाय थादोंमोन आङो साला मोसौ दोस्लायखांबानो जागोन सानदोंमोन गैला